अनला ओंख्रि जानो लागाव दै लायखाबाय नै मेथरजों हौवा गोदानजों ओंखाम जाखांनायावनो नैबे बाल्थिंसे दैजों लुफावनानै होगोन माने नियम दंनो आरो हिनजाव गोदान हौवा गोदान नै बाथौ खुलुमदों ओरैजाय ओंखामजों अनला ओंख्रिया नेनानै दङ हाबा नायग्राफ्रा नै हाथासुनि नायग्राफ्रा नै ओहै बमाखौ नुहुराब्रा ओरै नै खुदियाफ्रा नै ओंखाम जाग्राया अनला ओंख्रि नुजागोन नै नायग्राफ्रा गासिबो नायग्रा गोजा ओरैबो खावसे हौवाफोरना आलदा हिनजावफोरना आलदा सिदाबो बुरजा जादे ओरैजाय हाबाया जागायहांबाय र' ओमफ्राय बिथांमोनहा हाबा जोब्बासो मोनजागोन ओंखायनो नेथ'दों गाइसमोन दा हिनजाव गोदान हौवा गोदाना खुलुमनांसिगौ जाहैबाय ओमफ्राय दा मन्त्रआ सुरु जाथ'बाय दा हाबानि मन्त्र रायसिगोन एसे खोनासंलायदो जायगायावनो अनला ओंख्रि आरो ओंखाम दङ गासा सावदों मोननै होनदोब्रा Antu korai na guna ne. Ayo, jadren dah. Dah hua kedan jeng metor jeng jiran ane yang kamjar siron. Kau nak aku boleh sunai, nak tek sunai nak siron. Konsensus pada lah. Rumah mana ay? Serang bulan apa? Jamar baik sih. Tahu? Online kita grafnya nih. Guran cuy. Macam mana? Seluruhan geruna lah. Dah pun olah deh. Ani ikut gerang terguna. Ulang tu pun baik. Gado. Apa pun jaga. ओंखाम जानो जिरायबाय जानानै हाथासुनि ओंखाम अनलाजों दाउ दिनै हाबायावहाय अनलाजों दाउ होयो जागोन आरो जोङो दा ओमफ्रायो गाबोननिया एक्सट्रा आरो निमन्त्रण दंबावो ओमफ्राय दिनैना हाथासुनिना एक्सट्रा आरो दा माखासे सिथ्लायाव माने नियम दं नालाय गथ'नो फुना होग्रोनाय हाथासुनि ओंखामजों माने आखाइ ओरै मुथासे होनानै हिनजाव गोदाना माने बेखौ सिथ्लायाव साबेसे गथ'फोर दङ बिसोर थोहोनांगौ बेखिनिखौल' होनानै मोनसे ओमफ्य बेलेगफ्रा होफिननांगौ आरो गाबोननि थाखायनो आखिदों आरो बेखौ लानानै गाबोन खामानि मावगोन ओंखाम रानगोन हाबानि अनला ओंख्रिया नै बिदि गुफुर आरोना हालदै होआनो नियम दंनो ओमफ्राय अनलाजों दाउ अमा बेदर आलुजों मटर लाब्रा ओमफ्राय नै बियो ना बाथोन जों जानोसै ओमफ्राय बाजै गोदाना ओंखाम रानदों गाबोन लोगो मोनगोन